लोगोफोर नै जोंहा बिश्वकर्मानि फुजा होनाया मा होनो रेडि जाबाय आरोना। नै लोगोफोर, मा होनो जैग' सावनो नागिरदों। नै गासिबो रेडि जाजोबखाबाय आरोना। नै गासैबो पिक्सारखौ बहायखाबाय आरोना लोगोफोर। नै थालिरबो गायखांबाय, ओरै मा होनो ओरै बाथौ खुलुमग्रोबाय आरोना सिगांग्रो। नैयाव धुना सावनो लाखाबाय आरोना आङो। ओमफ्राय गासैबो रेडि खालामना लाखाबाय। ओमफ्राय नै फुरथि खालामग्रोबाय आरोना लोगोफोर। ओरै फारसे नै गासैखौबो आङो नै प्रसादखौबो लाखाबाय हानानै। ओमफ्राय गासैबो ओरै रेडि जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय दायो सावसिगोनल' आरोना। बिराद गरम आरोना लोगोफोर, सान्दुंआबो गोसाथार। ओमफ्राय दायो नै लहा लहिफोरखौबो दोनबाय आरो माखासे दोनग्रोबाय। ओमफ्राय ओरै सावनो नै जा सावबाय आरोना, मा होनो सावनो लाहार फाहार जाबाय आरोना नै। बिराद सान्दुं गोसा आरोना लोगोफोर, नै थिं थिंथार। ओमफ्राय दा जाय सावखांबाय आरोना लोगोफोर नै जोंहा। ओमफ्राय दायो सावखांनानै ओंखाम ओंख्रि रेडि खालामबाय आरोना लोगोफोर। नै मा होनो थारुन ओंख्रि ओमफ्राय बुद भाजा आरोना लोगोफोर। ओरै ओंखाम संगासिनो दं, गाइखेरबो फुदुंदों। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअआ होनब्ला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ।